खुलुमबाय अनजाग्रा गासै आइ आफारि बिदा फंबाय आरो बिनानावमोन दिनै बे ज्योति प्राइड मिनिस्ट्रिनिफ्राय आंनि गोरबोनि अननाय सिबिनायखौ बावहरनाय जाबाय बे समाव दिनै जोङो मा थांखिखौ लानानै जों फैदों दिनै अनजाग्रा जाय नों आंखौ मानो गाबज्रि आदै दा बियादै फिसाया दिनै दसेनाव जों मा नुदोंमोन दा मा नुखो बिनि सोमोन्दै आं दिनै नोंथांमोननिसिम सोंनाय फिननायखौ लानोसै आरो लोगोसे जोंनि गेजेराव अनजाग्रा फंबाय जस इस्लारि अल बर' काथलिक एस'सिएशननि एडभाइजार आरो बे अल बर' काथलिक एस'सिएशननि कअर्डिनेटर फंबाय स्टेफेन दैमारि आरो दिनै जोङो बे थुंखुबारि पारिसआव सानब्रैनि हाबाफारियाव दिनै थामथि सानाव आगान सुरबाय लोगोसे बे फिसा बिदियाव जाय बियादै फिसाया बियो बिजानो फैदोंमोन नाथाय जोंबो मिथिया जेब्ला इसोरनो आर'ज खालामो अब्ला बेनाव आर'ज खालामनाय समावनो अब्ला सैताना जुजिदोंमोन सैताना बेनाव गाखोदोंमोन जाय बे गाखोनाया मा आरो बेनि सोमोन्दै आं नोंथांमोनाव सोंनोसै आरो बे गावनि मिथिना मिथियामोन बे सैताना सोरमोन आरो बबेनिमोन आरो बेनिफ्राय जेब्ला बियो माबेनिफ्राय माबेनि बोलोजों खारखो आरो सोर बेखौ बेबायदिनो सोरनि बोलोआ गेदेरसिन सैतानिया ना इसोरनि बोलोआ जों बेनिफ्रायनो जोङो दा जोङो बिथांनि नैबे दान्दिसे उनाव सावगारिखौ जों नुबाय दा बेनिखायनो आदसा बियादै फिसा नोंनि बबेनि आरो मा नाम दे बुं खुलुमो आंनि नामा अनजिमा मोसाहारि आरो गुरुबासानि आङो माबा ब्रह्ममोन ओमफ्राय आङो बिदिनो खृष्टान धोरोमखौ लादों ओमफ्राय लानानै आरो हिन्दु जाफिनदों बे माबाखौनो खुलुमफिननाय जादों आङो शिबखौ ओमफ्राय आंजों लोगोसे बे शिबआनो गाखोबाय थायो ओमफ्राय बे मा सालाय गोलावा कालिया बे गाखोबाय थायो ओमफ्राय सिमाङावबो आं बिसोरखौल' नुयो ओमफ्राय दाख्लै मोनानि सिमाङाव बिदिनो नोरोग बायदिमोन हाजोनिफ्राय बोहैबोनाय ओमफ्राय दैया बिदिनो गेल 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 गोदोनासिम मानसिफ्रा ओमफ्राय बिदिनो आं आगदानि आखाइखौ सोमब्रबा जा गुदुं गरम मोनबाय ओमफ्राय बे नोरोग बायदि गेजेरावनो न' बायदि दङ ओमफ्राय न' बायदियाव सासे गं गोनां हौवा उन्दुनानै दंबाय थायोमोन आं खोरखिजों नुहुरदों ओमफ्राय सब समाय आंनाव बे सैतानानो गाखोबाय थायो ओमफ्राय आं सिगां बेखौनो खुलुमोमोन बे सैताना नोंनाव गाखोबाय थायो नामा औ मा बे सैताना सोर नोंनावथ' सालायबो लं लं दिहुनदोंमोन बे कालिया फैयो नोंनाव औ ओमफ्राय माबा शिब जिबौआ बे बेनिफ्राय नोंनि सोना शब्द बेयो मा बेलाय शिब नोंनाव शिबबो फैयो औ जेब्ला नोङो बे समाव नोंनो दहाय आगोलाव जोङो नुनो मोन्दों नोङो अब्ला सालायबो ओंखारदों आरो लोगोसे जों नोंनाव गले गले सोंदों नोङो थानो जायगा गैयै होननाया बबेमोन नों मिथिना मिथिया नोरोगाव थाग्रा नों गावनो आन्दाज मोन्दों नोरोगाव थाग्रा होननानै बेनिफ्राय दाथ' नोङो बे फैयोब्ला नोंनि एक्टिंखौथ' नोङो जेनेबा सालायबो ओंखारो आरो जिबौ बादि सोगोमोबो बे जिबौ बादि सोगोमनाया अब्ला शिबसो अब्ला बेनिफ्राय बेयो जायगा दंना गैया बेयालाय बे जायगा गैया होननानै जायगा गैया माथो बे जोंथ' मिथिया बेखौ जायगा दंना गैया आरो जों रावखौबो जेबो बुङा दा नोंनि खुगानिफ्राय बे खोनाबाय अब्ला जेब्ला नोंनिफ्राय बियो कालियाबो फैदोंमोन बियो सालायलं दिहुनदोंमोन आरो बेनिफ्राय जिबौनि शब्दफोर जादोंमोन आरो बे जिबौनि शब्द जानायजों लोगोसे नोंनि बे महरखौ नुनानै आरो माखासे मानसिफ्राथ' नै ओंखारलांबाबो गिनानै अब्ला जोङो बे समाव आरो बेनिफ्राय नोङो नोंदि बेबायदिनो नोंनाव सोंदोंमोन आरो माखासे फंबाय जसआ सोंदोंमोन बेनिफ्राय बे सोंनायाव नों मा सोङामोन बेखौ नों सोंनो हागोन आं सोंदों नों सोर होमब्ला नोङो बुंदों आं थानो जायगा गैला आंखौ हगारदो बिदिल' बुंदों नोङो आं बेखौ थाल मोनासै आरो नों खोन्थायाखै बेखौ थाल मोनासै नों गावनि मिथिया बेखौ थाल मोनासै मा रायलायदों ना फिननो बेखौबो मिथिया माखासेखौ मिथियो ओमफ्राय बेखौ मिथिला बे आदै सोंनायखौ मिथिला हाग्रानि आलफनसानि हाखरनि हाखौ होनाय नोंनि खाफालाव होनानै गोबांदों नों माबायदि मोनामोंलाय नों मिथिया माबा फार्स्टआव एकदम बोलोआ बिराद गोरा जायो आंनाव ओमफ्राय गोजांस्रिवजोबो आङो औ ओमफ्राय गोजांस्रिव जायो लोगो लोगो मा जादोंमोन खामलावजोबदों नोंनाव अब्ला बे नानि आलफान्साव साधारन बे फबजानाय हा माब्रै खानखो बेथ' जेरै बै समाव इसोरनि बोलोआ जेनेबा
इसोरा जेरै मसेजों अरनि महरै नुजादोंमोन आरो बेबायदिनो बेबायदि स्रां एबा खामलावनाय बेनि मोनसे जादों इसोरनि बोलो अब्ला नोंनाव माबायदि खामलावनाय मोनजोबदों नोङो आलौदों खामनानै हा खामनानै आलौदों आरो जेब्ला नोङो बे हाखौ नोंनो दौनाय लोगो लोगो बेनिफ्राय नोंखौ सोंनाय जादों आलफनसाया बे बहा दं सोरगोआव ना नोरगाव ना बबेहा नों बेखौ मिथिना मिथियाखै बेखौ मिथियासै आदै आङो नों मा बुंनो मिथिया ओहो थाल मोनाखिसै थाल मोनाखै बै समाव बे नोंनाव हाबनाय जाहैबायो खालि एबा शिबासो बुंदों ना इसोरसो बुंदों नाथाय नों दा मिथिया सोर बुंदों बेखौ मिथिया बे बबाव दं बेखौ नों नाथाय नों बुङाखै नों थाल गैयाना थाल गैया मालाय बै समाव बेयो नोंनाव बे शिब आरो खालि गाखोनायावसो बिसोर बुंदों नामा मालाय जेरावखि आङो बिजानो थाङो बिसोरल' गाखोबाय थायो ओमफ्राय बयबो गिजोबो नाथाय दिनै नोङो आलफनसाखौ जाय फंबाय जसआ जेब्ला नोंनो आलफनसाखौ नों सोंदोंमोन दा आंथ' बेखौ बिदि सोंग्रोबो सानाखैमोन आंबो नाथाय बिदि बाइकखौ फैयाखैमोन दा बे आलफनसा बबाव दं होननानै सोंनायावथ' नोङो जेबो थाल मोनाखै सोरगोआव ना बबे जायगायाव दं बेखौ ना सुस्रांग्राव अराव ना नोरगाव अब्ला नोंनो बे समाव नोङो गोजौआव सोरगोआव खोन्थादों दा खिन्थादों नाथाय नों मिथिया खिन्थादों खोमा खिन्थादों खोमा ओमफ्राय सोरगोआव दंना खोन्थाबाय थादों आरो बेनिफ्राय नोङो बे हाखौ फुननाय लोगो लोगो खामलावजोबनाय मोनबाय खामलावजोबनाय मोनबाय आरो बेखौ दौनाय लोगो लोगोथ' नोङो गोबावजोब्बाय गोबावजोब्बाय माने बेयो नोंनियाव गाज्रिया बे खोमसिनि बोलोआ नोंनिफ्राय ओंखारलांदों बे समाव ओमफ्राय नों बाब्राबबाय थादों आरो नों बिराद बोलो फैदोंमोन नोंनाव बोलो फैयो बिरादनो बोलो फैदोंमोन ओमफ्राय माबा सिमाङाव खालि आंनाव बे मानसिफोर थैखानानै थांनायफ्रा फैबाय थायो ओमफ्राय बिदिनो सोरबा बुथार जानाय मानाय सोरबा सुइसाइड जानानै थैनाय एक्सिडेन्ट जानानै थैनाय बिदि सिमाव फैयो आंनाव अब्ला नोङो दाथ' जोङो नोंनि थाखाय बे बिनायाव जोंबो दा मिथिनो मोनबाय नोंनाव बे साले लं लं आंथ' मालाबा सिमांफोर मालाबा सल'फ्रावसो खोनायोमोन दा मोगथाव नोंनि गेजेरजों आरो बेबायदिनो गोबांफोर जोङो बेबायदिनो सैतान अरजानाय बर' हमजानायफोरखौ जोङो बेबायदिनो बिनायनि गेजेरजों होखानायखौ जों मोनबाय आरो दिनै नोंनि गेजेरावनो दा नोङो दा फैदों नामा जेबोथ' मोनाखै जेबो मोनाखै आरो जेब्ला आलफनसानि हाखौ नोंखौ दौनानै दैया सोज'नाय लोगो लोगोथ' नों गोबानि उनावहाय बेनिफ्राय दरजाबो खेवना होबाय बेनिफ्राय ओंखारलांनाय नों बेनिफ्राय ओंखारलांनायखौ थाल मोनाखै थाल मोनासै आरो दा नोंनि जिउआ मानसिनि जिउ जाफिनबाय नोंनि जिउआ मानसिनि जिउ जाफिनबाय बै समाव नोंनि जिउखौ मानोना मोनथाम जिउ दं जेरै इसोरनि जिउ मानसिनि जिउ आरो बेनिफ्राय गाज्रि जिउ बै गाज्रि जिउआ नोंखौ आक्रमन खालामफैदोंमोन आरो बेयो बोलो मोनदेरदोंमोन नोङो आरो बे समाव आफा जिसुखौ फोथायनो नागिरो ओमफ्राय आंखौ हेंथा होबाय थायो ओमफ्रायो बिदिनो फोथायनायाव दुरबल खालामो हेंथा होयो नोंनि फोथायनायखौ दुरबल खालामो नोङो मा ख्रिस्टान ना हिन्दु दं आङो गोसो सिंजों ख्रिस्टानखौनो मानियो आर'ज खालामो बाइबेल फरायो आङो आं बे माबाखौ शिबखौ खुलुमला आङो बोसोरसे जाबाय आङो नों मोननैखौबो खुलुमो ओहो मोननैखौ खुलुमला बैखौ खुलुमला आं मोनसेल' खुलुमो दा आफा जिसुखौ खुलुमो आङो ओमफ्राय सिमाङाव आंनो बायदिसिना खिथायो ओमफ्राय आंसो मा खिथानाय जादों मिथिया आरो गावनि महर थहर गावनि फैगोन थैगोन खोन्थायो ओमफ्राय आंसो बुजिनो हाया आरो बेखौनो आं मैया सोंदोंमोन ना नोंनाव बेखौनो सोंदों आदसा बेनिफ्राय दा नोंनाव सोंनो लुबैदों जेब्ला दा नोङो बबे मिसनाव दं काटलि मिसनाव ना बबेबा मिसनाव दं सिआरसियावसो बापटिस्मा लादों आरो बे कासिकत्रा फेयार सेन्टाराव सिआरसि बबेथिं कासिकत्रा बै कासिकत्रा आदसा नों बे कासिकत्रा फेयार सेन्टारावबो थांबाय ना सिगांहाय थांदोंमोन फास्टिं थाहैदोंमोन ओमफ्राय ओरैहाय आङो बिजाहैदोंमोन माबायाव बिसमुरियाव बे फास्टिं फेयाराव ओमफ्राय बावबो मानसिफ्रानो गिजोबदों आंखौ दा नोङो जेब्ला नानि आलफनसानि बे माबाखौ नानि आलफनसा जोंथ' गियाना मानसिफोर गिबाबो जों गिया मा नोंखौ बिनायाव सोरबा सोरबा गियो बिदिनो आंखौ बिबाथाय गिनाय फैयो मानसिफ्रा आरो ओरैहाय जोंहाबो सासे बाजै नोंसोर माबाफोर सोंनो लुबैदों माबा सोंबावनो लुबैदोंब्ला जों सोंनो हागोन दे आं बियादै होननायसै ना आंखौ आदै होनदो नोङो अरिजिनेलि नोंनि नोमा नोम्फाया मा धर्मनि ब्रह्मनि
ए ओमफ्राय मा गामिनि साम्फानि ओमफ्राय आं उन्दैनिफ्रायनो आं बाथौ बिसवारि खुलुमो शिब खुलुमो उन्दैनिफ्रायनो सरस्वती लोखि ओमफ्राय बेफोरनो गासिबो आंजों थाफाजोबदों ओमफ्राय बै माबा फास्टिं फेयाराव होनायाव ओंखारदोंनो आंहाथ' मिथिला ओंखारदों जाहैदों बिसोरो। ओमफ्राय दा नोङो हाबाखौ एबा जुलिखौ बबे धर्मनिजों जुलि जादों नों? फाग्ला बाबा मन्दिराव। एबा बर'ना हारसानि फिसाया? बर'। ए ओमफ्राय मा धर्मनि? बेयो माबा गावसिना बाथौमोन ओमफ्राय जोङो ब्रह्म जाफैदों आलदा गुरबासेयाव बाथौ धर्मनिमोन। अब्ला दा जोङो बे बावैसो आवगायसाखौ जों खोनादों जों बाहेरायावमोन नों आंखौ बुंनायखाय आदै हाबनि आंबो बिजानो होनायखाय आं थांदोंमोन। दा बेवहाय बिराद गिदिर जिबौनि आवाज खालामबाय थादों सिनाया आं सानदों मा जादों बाहेरायाव न' दा बेवहाय जोङो नुनो मोनबाय नोंखौ बिबाय जोंनि हान्जानि मानसिफ्रा बिदों बेयाव गोबां मानसि दंमोन गासैबो खारजोब्बाय गैला बिसोरबो बिदि खारो खोमा खिन्थु जों खारा इसोरा जोंजों लोगोसे दं जोङोथ' पापसिब्लाबो जोंखौहाय इसोरा सायख'बाय बा जों इसोरनि थाखाय खामानि मावनो नागिरनायाव जों नोंखौ मुगैयाबो जों नोंखौ नेवसियाबो जों नोंखौ गिया आरो मोदायखौ जों मानो गिनो इसोर दङ नोंखौ आं बुंनायसै बियादै फिसा नोंबो जोंखौ दासान गिदों होननानै आरो नोंबो दागि नोंखौ जों प्रमान मोनबाय नोङो इसोरजों दङ नोंखौ सेलायगासिनो दङ जोंनि जिसुजों आयथा मारियाजों आफा जसेफजों ज' दङ नाथाय दस्राफ्रा सेनो नागिरगासिनो दं नोंखौहाय बिदिनो खिथाखादों आदै बिदिनो खिथाखादों दा बेवहाय दा आंनो आफा जिसुखौसो नांगौ दा नोङो आफा जिसुखौ नांगौ होननायखाय आफा जिसुनिफ्राय नोंखौ सेनो नागिरनायाव माखासे मानसिफ्रा नोंखौ हेफाजाब होनो हायैयाव नोंबोथ' जिसुखौ मिथिजोबा आदै ओमफ्राय गुदिबो मिथिया खिथाबबो मिथिया बिजौबो मिथिया नोंबो गासैखौबो मिथिजोबा दा नोंखौ हेफाजाब होग्रा गैयिखाय सिन्था खालामनाङा फिसा नोंनि फोथायनायानो नोंखौ बोखांगोन नोंनि न'खराबो बिराद मोजां जागोन आरो नोंनि फिसाय नोंनि न'खर नोंनि साय सम्पथियाबो इसोरा नोङो होगोन नोंनि गोसो बायदि खिन्थु जों बेखौ बुङाखै मामि आं बे चेनेलनि गेजेरजों बेखौनो बुङो जों बुङाखै नोङो काथलिक हाब ख्रिस्टान हाब बे जोंनि खुगानिफ्राय ओंखारनाय नङा मानो होनब्ला नोङो जिसुनि अननायखौ मोननोब्ला नों जिसुनो माबायदि खालामफिननांगौ नों गावनो गाव सान खिन्थु जोङो नों ख्रिस्टान हाबथारनांगौ जोंनिफ्राय खुगानिफ्राय मालाबाबो मोननाय नङा नोंल' मोजां जाथों इसोरजों नोंजों मिथिगौ दे आइडिया दा जोङो नुबाय दिनैहाय आङो जेब्ला बिदोंमोन दादाया नोंनि सायाव सोंबाय थादों नों सोर नोङो खोन्थानो हाया अब्ला आङो जोंनि रानिनि आदानि फिसाजोनि आलफनसानि हाखरनि हाखौ आसिस होना दंखायो नालाय आं बेखौ आंनि रुमनिफ्राय खारलांना लायनायाव आं नोंनि खाफालाव होदों नोङो अब्ला हज्रे खावदों खामजोब्बाय माबाय खामजोबो ना खामजोबदों ओमफ्राय आं नोंखौ बार सोंदों रानि आलफनसाया सोरगोआव दंना नोरेगाव दं नों होनदों गोजौआव दं सोरगोआव दं होनदों नोङो थाल मोनासै नों सोरगोआव दं होनबाय थादों बियो सोरगोआव दं बेनिफ्राय आंखौ गोजान खालाम ओमफ्राय नोङो खिन्थु सिखार जायाखै नों सोर होननायाव नों सिखार जायाखै नोंखौ बुंहोआखै नाथाय हमथानानै दोनदों नाथाय बाथ्राया बेनोल' दा खारनो जागा नागिरदों जायगा मोनाखै आं बहा थांनांगौ नैबेनिफ्राय नैबे उदैनिफ्रायनो गाबखांबोयो बे बुस्थुआ हिलिं होबाथाय बिनिफ्राय नैबेनि उदैनिफ्राय गाबखांबोयो बेनिफ्राय दा बेयाव खारनो उदैथ' नंला नैबे खंख्लाया मा होनो बिनिफ्राय बिखा खंख्ला दा खारनोहाय आङो दरजाखौ खुलिना होदों नैबे दरजाखौ नों बेनो ओरै खारनानै बहाय थाङो थां खिन्थु बे कम्पाउन्डआव थानो मोना नोङो जोंहा बहुत प्रेयार जागासिनो दङ मानसिफोरखौ डिस्टार्ब होनो मोना नोङो होनदों आङो होमब्ला बेखौ थाल मोनासै आरो होनब्ला नोङो गसंनानै गोबाख'दों रानिनि आलफनसानि आसिसखौ आं नोंनि खगाव होदों होमब्ला नों गोबाख'दों आंना फिसायाबो फोथाया नालाय आदै
बोरै फोथायनो खोनासं बेखौबो दा दुसि आइ सना औ। बेखौबो नों दुसिनो हाया मानो होनोब्ला नों जिसुखौबो बियो मिथिया बेस्रा बेखौबो दा दुसि नोंनि फिसाया बिराद मोजां बिराद मोजां आं बाख्नायो बेखौ नोङो दुसिनो नाङा मानो होनब्ला बिनो रावबो खोन्थाग्रा गैया ना बियो शिबमाखौनो मोजां मिथियो ना बियो खालिखौ मोजां मिथियो ना जिसुआखौनो बियो मोजां मिथियो बेखौ दा दुसि दे आइ दे सना दे बेखौ दुसिनाङा दा बेखौबो जों दुसिनो हाया दा नों नोंनि गोसोजों मोनदांनायजों नोङो जिसुआनो देरसिन होननानैहाय औ आंनो सिमाङावबो खिथाजोबखायो नालाय देखायजोबखायो आच्छा नोंनि सिमाङाव बे खालि एबा शिबमा मा बुङो सोर देरसिन होनना बुङो बिसोरथ' जेबो बुङा माबा सिखा लानानै आंखौ दरखंआव गाथेयो ओमफ्राय गोदोनायाव खर'आव हमनानै दाननो नागिरो आंखौ खालिया औ सिमाङाव दा मन्दिर बायदिसिना नुयोमोन सिगां दा ओमफ्राय आं बिसोरखौ नुथारला दा जोङो खोनाबाय खृष्ट सिबियारिफोर दिनैहाय जोंनि बेवहाय बे आदै हिलिं होननायखौ खिन्थानोसै आं बिस्थिबार खालि बेयाव फैदोंमोन नालाय रिथिकआव आङो बे कासिकत्रा थिंखुबारिनि रिथिकआव फैदोंमोन ओमफ्राय बाहाय फैनानै आङो एसे बावहाय हिलिं मोनलांबाय ओमफ्राय सिमाङाव नुहैदों आङो बिदिनो आदै दैमालुआ गोथार जिउजों माबा हिलिं होदोंमोन बावहाय ओमफ्राय शिब होननानै मिथिदों आदै दैमालुआ सिमाङावनो शिब होननानै आंजों लोगोसे शिब दङ होननानै मिथिदों आरो हिलिं होनायाव सिमाङाव बे आदै दैमालुआ खृष्ट सिबियारिफोरनिसिम मोनसे फोस्रावहरनाय जोङो दिनै बे थिंखुबारि पारिश आन्डार दा बङाइगाव डायसिसनि सिङाव थानाय थिंखुबारि पारिश जोङो 27 थारिखनिफ्राय 30 थारिखसिमाव आदा दैमालुआ रिट्रिट लागासिनो दङ जोङो माखासे जोंनि टिमखौ लानानै जोङो आदा दैमालुखौ हेफाजाब होदों दा बेवहाय जोंनि काथलिकनि अनगायै गोबां नन काथलिक्सफोर फैदों जोङो वेलकाम बिथांमोना जिसु खृष्टनि अननाय बा जिसु खृष्टनि चमत्कार एबा जिसु खृष्टनि हांखो आयथामारिनि अननाय न'खराव गोजोननाय गैयि बिदिनो नासयजानाय गावखौ मोदायजोनिफ्राय नाख्रेबजानाय साय सम्पतिनिफ्राय गोजान जानानैहाय माबोरै बारग'नो हानाय दाहार दासिनिफ्राय बिजानो फैनायावहाय जोङो दिनै बिबाय दा बिनायाव दा बावैसो जोङो बिदिनो साफा हाबोदों स्पेसियेल प्रेयार नांगौ जोङो होननायखाय दा नैबे फिसाजोआ मा नाममोनलाय आइ अनजिमा मोसाहारि मा गामिनि गुरुबासानि अनजिमा मुसाहारि गुरुबासानि बे फिसाया गावबो आंबो बिजानोसै आदै होननानै आंखौ खावलायनो आं गेटआव माबा दरखं मोखाङावहाय हुरमुर जायो होननायलाय जोङो साफा सोदों सोरखौबा गोबाङैनो सोदों खिन्थु नैबे फिसाजोंहाय एसे बुरजा मानसि दंमोन आं खिथाबावगौमोन आदै खोन्थाबावदो दे बिदिनो फिसाइजोंबो फाग्लि जादों मालायफोरजोंबो फाग्लि जादों होनजायो ओमफ्राय आं दुखु मोनो आरो गोसोजों बिदि होनजाबा आंसो जादों आंसो मिथिगौ आं दुखु मोनो आरो बुंजाबा औ आं दुखु मोनो आरो खोनाबाय दा गावनि बे जाथाय जा जोङो बेयाव नुबाय आङो बाहेरायावमोन आं जेब्ला बाहेरायावमोन आं खोनादों बिराद गिदिर जिबौनि आवाजखौ खोनादों जों होननायनि आवाजनि खोनानानै आं सानदों मा जादों बेनि उनावहाय आं एसे दरजा बोखांनानै नाहरब्ला बेवहाय जिबौ ओंखारबाय जाबाय जिबौ ओंखारनाय जानाय आंनि टिमनि मानसिफ्रा सिरि थादों बिनायाव आलिलुया होनदों नाथाय गोबांबो मानसि दङफ्रा गासै खारजोब्बाय मानो खायो होनदों आंनो सानबाय खिन्थु बे फिसाया बेवहाय नाख्रबजानानै दङ हख्रावबायना दङ दा बेवहाय आं नुबाय जोङो बेवहाय जोंनि टिमा बिनि सायाव बिनो फैनायावहाय माखासे सिस्टारफोरबो फैबाय सिस्टारफ्राबो बारा नुनानै बाहेरायावहाय ओंखारना थाबाय बे जागाबो गैला नालाय गोलोमबाय दा नैबे दरजाखौ फांनाय जाबाय जोङो फांनानै जोङो जेब्ला बियो आङो सेन्सआव फैबाय आंनो सोंदों दादाबो सोंदों आरो गोबाङा सोंदों नों सोर गोबां जागायावहाय जों सोङो नों सोर होनना बुङोब्ला बिसोरो खोन्थाना लायो आं उमुक फलना थासुना बिदि नामखौ खोन्थानालाय दिनैहाय बियो खोन्थाथाराखै खोन्थाहां जायो खिन्थु बन्द' जायो खोन्थाहां जायो खिन्थु बन्द' खालामो ना बन्द' खालामो ओमफ्राय बे आं सिमां नुनाया माथाय बे उनथिंजाय ओरै खानानै ओरै खानाय ओमफ्राय आथिङावबो खानानै बुथारनानै फबनानै दोनखुमानाय साब्रै मानसि ओमफ्राय साथामा हाराल'सै बेहा गोथाङै जावखांफिनना मोननाय मा सिमां देखायनाय जाखो बेखौथ' खोनाबाय नाना रोखोम दङ गोबांनो दा बियो आत्मायाव सोरनिबा आत्माया गिदिंबायनायाव सोरनिबावहाय माबा लायो आदै बे
बे दरगाव होननायाव एक्सिडेन्ट जानाय ओमफ्राय सोरबा सुइसाइड जानाय ज' थांजोबो सिमाङाव गोथैफ्रा। बे मानसिफोरखौ नोंसोर सिनायोमोन नामा नों सिनायोमोन नामा? आं बिसोरखौ सिनाया बे माबा आन्दाज मोनो आरो खिन्थु बे सासे मानसिया लांदों बे गोदानारिनि आदामोन बे लांदों आरो ज' जायगा गैलायै लांदों। नोंजोंहाय जोंनि न'आव लानानै थांदों बिसोरखौ। औ थैबाय बियो, बे थैबाय बेनो लानानै थांदों। बेखौ बुजिदों जोङो काथलिकफोरनि नेमाव बेखौनो जों बुजियो जाय जुदि गोथैफोरखौ नुयो जाय जेब्ला जों उन्दुयो गोथैफोरखौ नुयो जों सानो जोङो बेखौ गिया नों बेखौ मिथिथ'वा नालाय मामि जोङो फोथायो बियो नोंनावहाय नोंसोरनावहाय बिसोरो नोंनावहाय आर'जलाइ लाहैनो थाङो बिना होजानो लुबैयो आइ जाहाथे बिसोरनि जिउआ सोरगोआवहाय मोनहैनाय बायदि नों बिसोरनि थाखाय नोङो बिनो थाखाय नोङो नोंखौहाय खावलायहैयो नाथाय नोंथ' बेखौ रोङा नेम निथिखौ रोङा दिनैसिमहाय मा खालामनांगौ खिन्थु जोंनि काथलिकफोरनाव बियो दङ जोंनि खृष्टानफोराव सुस्रांग्रा अराव थानाय जिउफोरनि थाखाय नै दहाय आदासो बुंबाय थादोंमोन दा बेनिखायनो बिनि उनाव मा जाबाय जोङो बेवहाय आंनि टिमखौ नुबाय ओमफ्राय सिस्टारफोरबो दङ आं खारलांनानै आंनि रुमनिफ्राय जोंनि आदानि फिसाजोनि हाखरनि हाखौ लायनानैहाय आं बिनि खाफालाव होदों जेब्ला आं होयो बिनि खाफालाव होबाय आरो आखाइयाव होदों आथिङाव होदों बियो बाब्राब बियो हुज्रिखावदों दा नोंसोरबो भिडिअ फुटेजाव नुगोन आरो जों सोंदों नों सोर नाथाय बाथ्राखौ खोन्थाथाराखै दा नोंसोरनो खोनाबाय बिनि जेब्ला रानिनि आलफनसानि हाखौ होयो अब्ला खामजोबदोंना? औ खामजोबदों आलौजोबदोंना आरो आं सोंदों बार रानि आलफनसाया सोरगोआव दंना गैया बियो जिसुजों थाफायोना थाफाया आं सोंनायाव थाफायो बियो सोरगोआव दं होनदों बियो दा मिथिया ओहो आं मिथिला बे मिथिला नाथाय भिडिअ दङ ओमफ्राय हाखौ दोब्ला बियो गोबाफिनजोबदों दा जोंनि गेजेराव आं बेखौनो सार्टिफाइ होयो नंगौ जोङो फोथायनाय दङ दा बे बियादैया हिन्दुबो थाङा ख्रिस्टानबो थाङा जाबाय नालाय न' जादोंना गाज्रि मोननाङा दे औ दा बेयावहाय सेगासिनो दङ खोनाबायना औ गावसोर ओरैबो लांनो नागिरो जिसुआबो हगारा मोदायाबो हगारा बिदि जाना दङ ना औ हगारा औ दा बेवहाय जोङो बिनि थाखाय बिगोन आरो जों बिनि थाखाय बिगोन आरो बावैसो जोङो बिनि थाखायहाय स्पेसियेल प्रेयार खालामनानै होबावगोन दा बे प्रेयार खालामनानै जोंनो आरो जोङो बिनि उनाव मा रायलायनो हागौ जोंनि बिनि हया एसे दा नेम निथिनि हया जों एसे रायलायगोन नाथाय आं बेखौ खावलायदों आइफोर आफाफोर ख्रिस्ट' सिबियारिफोर आरो जोंनि नन ख्रिस्टियानसफोर आं बेखौनो खावलायदों जोङो बेखौ मालाबाबो जोंनिफ्राय जानाय नङा मामि इसोरनि सिगाङाव जों बुङो नोंखौ जों मालाबाबो ख्रिस्टान हाब काथलिक हाब जों बुंनाय नङा बे जोङो खोन्थागोन इसोरनि बाथ्राखौ जोङो नों मोजां मोनोला नोंनि हाबखाबायमोन नालाय आदै बापटिस्मा मोनखाबायमोन नालाय आङो ओमफ्राय मोनखानानैबो आङो माबा हिन्दुआव थांफिननाय जादोंना दा नोंसोर खोनाखाबाय मोखां बिनि खुगानिफ्राय दा जोंनिफ्राय जों बेखौहाय माबोरै मोजां फोसाबनो हानाय बे जोंनि नाजानायाव थासिगोन आरो जोंनि रायजो राजाफोरखौ आङो खावलायदों दिनै प्रुफ होबाय फिसाजोआ नै बे गथ'आ बे बिहामजोआ आं मोनसे खिथाबावनो आदै माबा मोनसे खोन्थाबावनो नागिरदों बावहाय फैनानै आङो स्रां मोनफैयो ओमफ्राय न'आव थांबाथाय खोमसि बिदिनो मोनहैनोसै बाहाय फैनानै बिराद मोजां मोनफैदों दा ओमफ्राय आंनाव नैबाव हान्थु सानायबो दंमोन ओमफ्राय बेखौबो मोनाखिसै आङो हान्थु सानायखौबो औ हान्थु सानाय मोनासै बेखौ दे होमब्ला हामबाय होबाय दा आं बेखौनो खावलायबाय बिनि थाखाय जों बिगोन आरो आदाया मा बुंबावो खेबसेबाव गासैबो बे जति प्रेम मिथिं नायग्रा अनसायग्राफोरनिसिम हामबाय हरनाय थाबाय जोंनि अनजाग्रा दा बियादै फिसानि माखासे जानाय जाथायफोरखौ लानानै जों दा बे सोंनाय फिननायाव जों मिथिनो मोनबाय अनजाग्राफोर जेरै बे जायगायाव गोबां धोरोमनि मानसिफोर सुबुं फैदों नाथाय बे काथलिकनि मोनसे रिट्रिकआव फैनायाव एबा आंनि न'आव अखाफोर दामबाबो टेरिटरियाव लानायाव हिन्दु बाथौ ब्रह्म एनएसए बाप्टिस्ट गुबुन गुबुन डिनोमिनेसन गासैबो फैनायाव नाथाय बेहाय फैनायाव आं दिनैबो बे जायगायाव रिट्रिक लानायाव आं मालाबा बुङा एबा जों बुङादि जोंनियाव बाहाय फैब्ला
खृष्टान जानांगौ एबा काथलिक जानांगौ जिखि धोरोमनि जिखि डिनोमिनेसन जों गासैखौबो समानै अनो बयखौबो समानै जों बिना होयो बयनिबो थाखाय जोङो आर'ज खालामो जों रावनिबो धोरोमखौ निन्दिया रावनिबो धोरोम जों मुगैया जों बबेखानि सासे इसोरनि फिसा जानायलाय जों बयनिबो थाखाय बिनाया जोंनि थाखाय गेदेरथार थांखि बेनिखायनो फै अनजागाबो खेबसेबाव गासैनिसिम आंनि गोरबोनियारि टिमनि जानानै आरो बिहादैखौबो हामबायनानै जोंनि बे सोंनाय फिननायखौ बाहाय फोजोबबाय गोजोन्थों हामबायसै जिसुआ बाख्नाय जाथों